खुलुमका बेलायना हामबाय बेबाकनो थांनाय दुर्गा पूजा तै काली पूजा नरक सावै हामबाय खागा हामया पारो तै फाइ दंनाय बिसि 2022 आबते मास कमिनि यागलो न सपायनाय आबन बागैबा एडभान्स नरकना हमदाकमा हामबाय याखारसगा दिनै जों IPFT पार्टी नि अनगै नांकुकमा कायसा प्रेस मीट खायनानि नांखा तामनि बागै होमबा जों थांनाय 2009 नि सिमिनो पार्टी IPFT नि अनगै दिल्लीआव जों अवस्थान खालायो सिटिं डेमोन्स्ट्रेशन आबाहाय प्रोग्राम जों खालायो तै डेपुटेशन दो क्याबा 2019 तै 2020 कोरोना भाइरास बेलाय बांमानि बागै जों थांमानलिया केताक्लाय 2021 जों हायनोहाय दिल्लीआव जों गोबां खुख्लाय जों अभियान खालायनाय अब अनेक मास सकांना जोंथिनि IPFT पार्टी नि फैते डिसिसन ना हजा आ डिसिसन ना जोंथिनि साख्लायना थांगै दंग तिने IPFT पार्टी नि अनगै 150 থেকে 200 जना जों हाय दंनाय 14 तारिख नभेम्बर 2021 जों दिल्लीआव थांलायनाय तिने डिमान्ड टिपारलेण्ड नरक सावै जों टिपारलेण्ड नरक सावै दिल्लीआव थांगै दिल्लीनि जे प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार डोनार मिनिस्टार तै चिनि Tipra अर्थात बुकुं बारानि बागै नायखौ थांनाय मिनिस्टार ब्रकना जों कयमुं ब्लाय रनाय मेमोरेंडम रनाय आबंखा जों हाय दंनाय 14 तारिखआव जॉइंटली IPFT Tipra Motha हेकेबा आलादा टिपारलेण्ड हमजागै दंनाय कोनो संगठन बा कोनो राजनैतिक बदल बरबाय मिलै जॉइंटली मुभमेंट खालामनायनि बागै साख्लायनो कायसा प्रेस मीट नोके Tipra Motha बायदि थांनाय नाने नन थांनाय चिनि IPFT पार्टी रक जों सुकांगनो डिसिसन नाका जों टिपारलेण्ड नांगो अ हाथाय दफानो मोथांनानि बागै आबनि बागै टिपारलेण्ड हमजागै दंनाय कोनो पार्टी कोनो NGOs बा इंडिविजुअल्स बरो बाय थांसाख्लायाखै जों दिल्लीआव ताक्लाय मेमोरेंडम बरनाय तै जॉइंट मुभमेंट बखलायनाय आबाहायनि डिसिसन ना हमनो रखसावैनो जों थानायो मिटिं बखलायनायखा आबाहाय Tipra Motha बो प्रेजेंट नंखा Tipra हाबो प्रेजेंट नंखा NGOs रक प्रेजेंट नंखा तै इंडिविजुअल्स रक प्रेजेंट नंखा गोबां मानो बरक प्रेजेंट होंगै कक्चाब लेखा जों अ हाथाय दफानि बागै जों जॉइंटली मुभमेंट टिपारलेण्ड नि बागै खायना नांगौ जों जेहेतु IPFT आर्टिकल 2 एवं 3 दारा नरक सावै आलादा राज्य सानै दङ Tipra Motha रकबो आर्टिकल 3 नरक सावै आलादा राज्य सानो आबाहाय बरक सिमुं साइमान नोटिफिकेशन जों सिका आबनि बागै बरक बद दिल्लीआव थांगै मुभमेंट खायनानि बागै वानसुका बरक बसिडल सनामका 14 तारिखआव आबनि बागै जों थानसाख्लायनो ताक्लाय एगिख्लायनो जों IPFT Tipra Motha हायके जे लाइक माइंडेड बा आलादा राज्य न हमजागै दंनाय टिपारलेण्ड हमजागै दंनाय बरक मिलुयाखै जों बायबाक्सा मुभमेंट खायनानि बागै जों वानसुक मनो वानसुक सर मुभमेंट खालायनो जानतारनि खालायनो मेमोरेंडम का बाहागो जानि मेमोरेंडम जों एकबाबे नरनाय कैसा मेमोरेंडम दंनाय आ मेमोरेंडम न तिने आलादा राज्यनि बागै तिने बेबाक नांकुमा सैमारक दंनाय प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार डोनार मिनिस्टार तिने बुकुं बारानो नायखौलाय थांनाय ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार बरकनि थानि अ मेमोरेंडम न IPFT नि खरब उसुल खालाव जों 150 থেকে 200 जना जों मुभमेंट थानानि बागै रेडी बनायजा सर जन्म में सुने खाने ना बस कांगी विधानसभा रावण और Tipra Motha Thansakhe सोबा खाने नहीं जो तो Tipra तो नहीं Thansakhe सोबा खाते हैं आपरों से इंतज़ाम सुना जों IPFT 2009 नि सिमी आलादा राज्य सानै Tipra सनो Thansakhe नि पक्षवा दङ एवं Thansakhe नि बागैनो संग्राम खालाय फैका एवं खालाय दङ एवं बसकांग खालाय थांनाय किन्तु इलेक्शन नि व्यापारो गाय अब हयतो जों साबो एलाय तेमनो उंगिया अब ताक्सुक द्वारा हात सातगिया बा साइमान्या अब जरा तंखनखनो साजाकनाय जों IPFT नि अक्रा रक सालायमान यागुलो बा कोनो पार्टी बाय सालायमान यागुलो साबो जों आलाय तेमनो उंगिया जबु सानो अब ओलो साजाकनाय सासे सुमु ANC बा नगर पन्चायत कुमा जागान संमारि नि दं IPFT गाहे जागाफोर कन्टेस्ट खाया बा प्रार्थी जमा नुजागिया अब नै कारण तामु होनि मानसु चिने असल नहार मंग सान मंग है के IPFT पार्टी संचामाने मेन कारण न चिने Tipra
jaga tongkubo ADC area ADC area no जों सेफ खालायनानै आलादा रायजो नामै जों टिप्रालेण्ड नामनानै जेहेतु ADC area no बा टिप्रासा बेस area no ते चिनि संग्राम अपन बागै जनरल एरिया रागो जों तेमन बिसि IPFT पार्टी ने मूवमेंट है के बा आरने संगठन जों खालायदिया अपने बागै जों म्युनिसिपालिटी है के बा 3 स्टार पंचायत दगो जों गोबां मा जागा न अबहाय कन्टेस्ट खालाया ताकलायबो जों खालायलिया मेन कारण हंगाखाय चिनि नाहारमं टिप्रालेण्ड ADC एरिया न आबन बागै ADC एरिया नतै कामानि पार्टी बा जों आबन सिमिना गुरुत्व रनाय ते आलादा रखनो जों गुरुत्व रिया ओ जे मूवमेंट 14 नवंबर ना जवन दिले बिया ओम कि टाउट सब जन तो बिजना बुसां सालबो मूवमेंट चलि थाना जों जॉइंट मूवमेंट कमिटी खाना थांगै तंगो ताबुकटिना IPFT नि मूवमेंट कमिटी खाजा तिब्रा मथानिबो खाजा कुं खाना बा कुबने पार्टी रंबो खाजा कुं खाना तो ओ दुइटा मूवमेंट कमिटी न जों कम्बाइन खालायनाय तो जॉइंट मूवमेंट कमिटी ते बखता फैनाय एवं अनटिल और अनलेस चिनि डिमांड आलादा राज्य है के टिप्रालेण्ड न मानजासा जों जत तिब्रा सरंना थानसा खालायनायनि बागै बा थानसा उंगै मूवमेंट खालायनायनि बागै जों रेडी दंगो एवं अब मूवमेंट नि परनो पाइथांगाना हाया अबना जों तेबो एक्सटेंशन खालायनाय चिनि ग्रेटर दफानि इंटरेस्ट